सोलोंथाइ लानायजों लोगोसे उफ्रा रोंगौथि हिसाबै फरायसाफोरनि थाखाय मुसुखा दाननाय फोरोंथाइ मावबादा। बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाना फरायसाफोरनि थाखाय लादों मुसुखा दाननायनि फोरोंथाइ मावबादा। फरायसाफोरनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव मावबादा खुंबोनायनि उनाव बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाना बे खेबाव मुसुखा दाननायनि मावबादा खुंदों। बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाननि बानजायनायाव क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय क'क्राझार प्लेनेटारियामाव दिनैनिफ्राय जागायनानै 6, 7 आरो 8 जुन खालि सानथामनि हाबाफारिजों फरायसाफोरनि थाखाय मुसुखा दाननाय एबा मुसुखा बानायनायनि सायाव मावबादा खुंनाय जादों। बे मुसुखा दाननाय मावबादायाव आरिमु आयदायाव गोसो गुदुं क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोरा बाहागो लानानै बायदि बायदि महरनि मुसुखा दाननाय सोलोंनायखौ नुनो मोन्दों। मावबादायाव मुसुखा बानायग्रा माखासे एक्सपार्ट फोरोंगिरिफ्रा सोलोंसाफोरखौ मुसुखा दाननायनि फोरोंथाइ होनाय जादों। बे समाव बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाननि CSD सुप्रिया ब्रह्मआ बे मावबादा खुंनायनि थांखिनि बागै मा फोरमायखो खोनासंदो। बे जोङो वर्कशपखौ लादों। बे जोंनि कमप्लिटलि एजुकेशन बेस्ड मोनसे वर्कशप। जों थारमाने बे क्लास 9 आरो 10 नि गथ'फोरखौ लानानै बे वर्कशपखौ खालामनाय जादों। बिकज माने क्लास 9, 10 बे मोनसे स्टेजआ ओरैबायदि क्रुशियेल स्टेज जायो जोंनि थाखाय, स्टुडेन्टफोरनि थाखाय, जाय समाव माने जों जोंनि केरियारखौ माने सिलेक्ट खालामनांगौ जायो। आरो बे टाइमावहाय बहुत गथ'फ्रानो माने कन्फ्यूजन मोनसे थायो जे बबे केरियारखौ लानानै गाव आवगायलांनो हागोन, बबे फिल्डआव गाव आवगायलांनो हायोबा गावहा बबे फिल्डआव इन्ट्रेस्टेड बे बुस्थुखौ जोङो जोंनि सिङाव थानाय माखासे टेलेन्टखौ जों दिहुननानै लाबोनो हाया प्लेटफर्म मोनैनि थाखाय। ओंखायनो जोङो बे वर्कशपखौ दिनै लानायनि मेइन बे एइमानो जाबाय बे गथ'फोरखौ जोङो बे वर्कशपनि गेजेरजों एसेबाबो केरियार सेलेक्ट खालामनायाव हेल्प खालामनो हागोन नामा, बेनो जोंनि मोनसे एइम दिनैनि बे वर्कशपनि। बे वर्कशपआ सानथामनि थाखाय जागोन जोंनिया। आरो जोङो बेहाय स्काल्पचार, बेखौ बर'नि मा होनोमोनलाय, दानख'नाय, मुसुखा दानख'नाय, बे मोनसे वर्कशपखौ लादों। आरो बे मोनसे आर्ट फर्मानो, बेनि थाखाय जों 7 एक्सपार्ट लिंहरनानै लाखादों, जोंनि लकेल एक्सपार्टफोरखौ। दा बिथांमोनहा मा गाइड खालामनानै बे जोंनि बे आपकामिं स्टुडेन्टनो मा नलेज होनो हायो बे फिल्डआव, बे जोङो उनाव मोनथिनो मोनगोन साननैनि उनावहाय। बिसोरो बे वर्कशपनिफ्राय मा महर दिहुननो हायो गाव गावसिनि गोसोनि माबानिफ्राय, बेखौ जोङो साननैनि उनाव मिथिसिगोन। बिटिआरनि माबे जिल्लानिफ्राय बेखौ लादों? जों बेखौ दा लकेलखौनो लादों, क'क्राझारनिफ्रायनो दङ। बेलेग बेलेग स्कुलनिफ्राय जों लादों। सिम्बोरगाव स्कुलनिफ्राय दङ, तितागुरि स्कुलनिफ्राय दङ, ओमफ्राय सोरां हाइ स्कुलनिफ्रायबो दङ, गार्लस हायार सेकेन्डारिनिफ्राय दङ। बेनिफ्राय लादों आरोखि। जों एसे लिमिटेड खालामनांदों, उपाय गैया, माने जोङो फेकाल्टिबो एसे बुरजा नांगौ जायो। खारन बे कमप्लिटलि मोनसे प्रेक्टिकेल वर्कसो नालाय, नायफाबाय थानांगौ जायो, थियरिटिकेलथ' नङा। ओंखायनो जों गाइड हिसाबै बेसेबां हेन्डेल खालामनो हागोन बे 3 गाइडआ, बे हिसाबै जों स्टुडेन्टखौ सिलेक्ट खालामदों। फैबाय थानाय समाव नैबे क'क्राझार जिल्लानि अनगायै गुबुन जिल्लाफोराव बेबायदि वर्कशपखौ बे डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै जोंथ' बेबायदि वर्कशपखौ लाबाय थाखायोआनो। एजुकेशन बेस थांनाय बारावबो जोङो सामार वर्कशप लादोंमोन, बेहायबो जोङो मडेल आर्ट माने माबाखौ लादोंमोन आरोखि, माने क्ले मडेलिं वर्कशपखौ लादोंमोन। बेनि अनगायैबो जोङो रिसेन्टलि साइन्स माबायावहाय इन्टारनेशनेल साइन्स दे मोन नामा, बेहाय जों मोनसे प्रग्राम लादोंमोन।